बरिमाखा जावलिया देवान फोथाराव बरिमाखा दखरा एबसुनि सनाथि फोरबो फालिनायजों लोगोसे खुंगा 47थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो साखाफारा 50 बोसोरनि सनाथि फोरबो फालिथायनि थाखाय मोसानाय हानजा मेथाइ एनसीसीनि पेरेड सोलोंनाय साइनासालि लुफुंनाय खामानियाबो 80 जौखोन्दो आवगायबाय बोहैथि जानुवारि दाननि 5, 6 आरो 7 खालार खालि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंगोन जावलिया देवान फोथाराव बरिमाखा दखरा एबसुनि सनाथि फोरबो फालिथायजों लोगोसे खुंगा 47थि बोसोरसालिया जथुमाखौ जोबथि सानाव फुंबिलिनि समाव गोलाव खारनाय सिबस्रांनाय हारिमुआरि हानजा सुरनाय बान्था राननाय बायदिजों लोगोसे सानजौफुनि 12 बाजिनाय लोगो लोगो गेवलां मेल जिरायनाय जागोन बे गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि महरै बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेजों लोगोसेनो गाहाय आलासि महरै बाहागो लागोन मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि थांखिजानाय बुंथिगिरि महरै अदालगुरि जौसिन फरायसालिनि आयदा फोरोंगिरि मनालिसा दैमारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन गथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन जोबथा हाबाफारि बायदियै हारिमुआरि मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लागोन हांख्रायनानै लाबोजानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सनेस मोसाहारि जेसि नार्जारी फुंबिलि बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि बिथांमोननि मेथाइ रोजाबनाय नुनो मोनगोन जोबोद गोजोननाय मोनदों जों जेरैहाय जोङो लुबैदोंमोन जों बिथांमोनखौ जेरैहाय जोङो हांख्रायदोंमोन बेबायदिनो जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनायाव जोंनि जायगानि गोरों गोराफोरा जोबोरैनो मोजाङै जोंनो हेफाजाब होदों आरो बिथांमोना जोंनि नागिरनाय हिसाबै जेरै रखम राङारि मदद होनांगौ आरो जोंखौ बोसोन होनांगौ थुलुंगा होनांगौ बेवहाय जों बिथांमोननिफ्राय मोननो हादों आरो बेखायनो जोङो आसा थियो जोंनि हांख्रायनाय लेखायै बिथांमोना जेन सानफ्रोमबो बे हाबाफारियाव नुजाफैनानै जेब्लाबो जेन बेखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव समाय होयो मदद खालामो बेखौ जों बिथांमोननिफ्राय लुबैयो आरो बिथांमोनखौ बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय खुलुमबाय गिबियावनो 2024 इं मायथाइ गोदान बोसोरनि बयनिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय जों बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 1974 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो फैयै फैयै 2024 मायथाइयाव 50 बोसोर आबुं जाफैबाय आरो बे 50 बोसोर आबुं हान्थिनायखौ जोङो गोजोनग्लायनानै सनाथि फोरबो फालिनो थाखाय जों आवगायगासिनो दङ फैगौ 5, 6 आरो 7 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों दा बेहाय जोंहा मोनसे गोख्रों आरसि दाना लानाय दंखायो आरो बिथांमोना माखासे खामानिखौ बेबायदिनो मावबाय थादों आरो जोंनि गौथुमारि बिथिंनि जिखिनि मावनो गोनां दङ थान्दै जथुमखौ एबा थान्दै मेलखौ लाफानानै माखासे सेमिनार बा एक सरकार मिट आरो जाय बेबायदिनो जिखिनि जोंनि मावनो गोनां खामानिफोर दंबावो खेला बिथिंनियानो जा थुनलाइयारि बिथिं हारिमुआरि बिथिं बेफोरनि जिखिनि प्रिपारेसन बेखौ जों अर्गानाइजेसना मेनलि दायथ' लादों आरो बेखौ जोङो अलरेडि बियो जोंना 100% जानायनि लामायाव जों जिखिनि आलासि हांख्रायनांगौ दङ जों हांख्रायजोब्बाय जिखिनि जोङो सेमिनारफोरनि थाखाय प्रिपारेसन खालामनो गोनां दङ बा जिखिनि जोंनिया साइटेसन बानायनायखौ लाफानानै जिखिनि जोंनि हाबाफारिफोरनि प्रिपारेसन बियो अलमस्ट 100% जाफुंनो थांगासिनो दङ आरो बेखौ आरो जों आसा खालामो जोंखौ जिहेतु जोंनि दखरायाव मोन 37 गामि दं आरो बे 37 गामिनि गासै रायजो राजाफ्रा रां रुफानिफ्राय लानानै माइरं दालिनिफ्राय लानानै आरो बेबायदिनो फिजिकेलिबो जोंखौ माखासे सापर्ट होदों बेबायदिनो जोंखौ जोंनि माखासे बोसोनगिरि बिथांमोना जोंखौ बोसोन होबाय थादों आरो बेनिखायनो जोङो 100% आसाबादि जों बे हाबाफारिखौ जोंनि सनाथि फोरबोखौ खोब गाजा गोमजायै खुंफुंलांनो हागोन बे आखाबादि आरो बे आं जोबथियाव मोनसेखौ खावलायनो लुबैदों जोंहा जिहेतु बे मोनसे सनाथि फोरबो फालिथाय बे 50 बोसोराव बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसाफोरा मा मावबोखो माबे बिथिङाव मा खामानि मावदों मावाखै बेनि जोंहा मोनसे बेहाय हिसाब जागोन जोंनि बे थान्दै मेल बेहाय जोंहा बेफोरनि माखासे खोथा सावरायगोन आरो इयुनाव बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावलांबावनांगोन बेफोरनि मोनसे लामाखौ जों बे थान्दै मेलावनो जिहेतु सायख'ना लागोन बेनि थाखायनो बयबो रायजो राजा बिथांमोनखौ जों जाबायदि खाखाना हरदों आइजो गौथुम गामि आफाद बा लाइमोन आफाद जों जेरैबायदि थान्दै लिंहरदों बेबायदि गासैबो थान्दै बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो गासै रायजो राजा बिथांमोनखौ धोरोम राजखान्थि हानजा बेफोरनि फारागथि लाखियालाबासिनो बयबो जिहेतु एबसुआ मोनसे माहारियारि गौथुम बे माहारियारि गौथुमनि बे सनाथि फोरबो फालिथायखौ आबुं महर होनायाव लोब फैनानै एबा जोंखौ हेफाजाब होफैनांगौ बेखौ आं दखरा आफादनि जानानै
आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय गोजोन्थों औ जोंहा जिहेतु बे नैबे जोंनि मोनसे टार्मिनेट सेसन बे टार्मिनेट सेसनाव जोंहा जिहेतु दखरा आफादनि बा एबसुनि मावफारिया बोसोरनैल' आरो जोंहा दखरा आफादनियाबो दिनै बोसोरनै कमप्लिट जाबाय नैबे मावफुं आफादा बेखायनो जोंनि थान्दैमोलाव बेबो मोनसे गोनांथार हाबाफारि जोङो फैगौ मावफारि समनि थाखाय गोदान आफाद दाफुंगोन बेखायनो जों बे नैबे गोदान आफाद दाफुंनाय हाबाफारिखौबो जोंनि बोसोनगिरि आरो रायजोनि सापर्टखौ लानानै मोजां मोजां मावफुंलांगोन बेहाय जोंना डेलिगेटआ जिहेतु जों मोनसे गामिनिफ्राय गामि आफाद आइजो आफाद आरो लाइमोन आफाद आरो बेनि अनगायैबो जोंहा माखासे स्कुल कलेजफोरनि दालाइ आफादफोर थाबाय बेखौ लानानै जोङो जिहेतु 500 एबभ 500 डेलिगेटआ जोंना बाहागो लागोन आरो बेबायदिनो जोंनि आगोलनि कनफारेन्स बा कनभेनसनफोरनि डेलिगेटआवबो बेबायदिनो थान्दैफोरा जोंना बाहागो लाखाबाय थायो आरो नैबे गल्डेन जुबिलि जिहेतु बेहाय जोंहा एबभ 500 डेलिगेटफोरा बाहागो लाफैगोन नोंथांनि जोबथा सम हिसाबै बे गल्डेन जुबिलिबो लोब्बा जाहैखाबाय बेवहाय नोंथाङा माबायदि गोजोननाय दं जोंथ' आं दा जिहेतु आफादगिरि हिसाबै आंनि टार्मसा जोबनायनि लामायाव फैबाय एबा जोङो फैगौ 5 खालारावनो जिहेतु जोङो इयुन समनि थाखाय मोनसे गोदान मावफुं आफाद दाना लागोन आंहा बेहाय जोबोद सेटिसफाइड आं जिखिनि दखरा आफादाव गोबां बोसोर खामानि मावबोबाय गिबियाव थुनलाइयारि नेहाथारि जाना खामानि मावदोंमोन बेनि उनाव जिएसि हिसाबैबो थाबोदों आरो आफादगिरि हिसाबै आं बोसोरनै खामानि मावबाय आरो बेखिनि जिखिनि खामानि मावनाय बेहाय आं माखासे रोंगौथि दुलाराय बर' फरायसा आफाद एबा दखरा बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद खामानि मावनाय माखासे आं एक्सपिरियेन्स मोननो हादों आरो बेफोर एक्सपिरियेन्सखौ लानानै आं गावखौनो जोबोद राफोद जानाय मोनदों आरो जोंनि जिखिनि वर्कारफोर दं बिथांमोनाबो जोंखौ गोबां हेफाजाब आरो थुलुंगा होबाय थादों जोंनि खामानिफ्रा जोबोद स्मुथलि सोलिबाय थादोंमोन जोङो जायगानि जिखिनि इन्टेलेक्सुयेलफोर दङ सिनियर एक्स वर्कारफोर दङ बिथांमोनजों सावरायलायनानै सोलोंथाइ बिथिङानो जा बा ओनसोलनि जिखिनि जेंना नखरारि जेंना समाजारि जेंना बेफोरखौ जोङो एबा धोरोमारि जेंना बेफोरखौ जों जोबोद मोजाङै सुस्रांबोनो हाबाय थादों बरिमाखा दखरा हिसाबै जों गावखौनो बिराद मोनसे स्ट्रं फिल खालामो आरो स्ट्रंबो बेखायनो आंहा जोबोद गोजोननाय दङ आरो आं नैबे समाव आंनि जोबथि समाव एबा जोबथि जि सान बे सानाव आङो दखरानि आफादगिरि जानानै बयनिबो खौसे मददजों सनाथि फोरबो फालिथायखौबो आं खुंफुंलांनो मोनबाय बेखायनो आं गोजोननाय दङ आरो इयुननि जि मावफारि समनि थाखाय जों जि आफाद दाना लागोन बेखौबो जोङो सोब मोजाङै दाफुंना होलांगोन जाहाथे एबसु हिसाबै मोजां खामानि मावलांनो हायो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोलॉजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन